माने ओरै खालामदों सार सिगाङाव मोनसे थुरिजों एसे जिरायग्लांदों ओमफ्राय बेजों इन्ट्रेस्ट लाबाय खोला फेसिं दोनगोन ना सोनाब फेसिं जोंथ' बिथिं लायोबाथ' सोनाबथिं दोननांगौ सिगाङाव फैगोन ना सिएमनि गंसे गंनैयाथ' बिसोर फैखायो गंनैया लोगो लोगो पेन्डेल जाबाय बै पेन्डेला थानाया बे एरियाखौ बाहायनांगोन आरोखि बे बुस्थुआ लेआउट गोदान बानायफिननाय जाबाय 480 बै साइकेल दोननायसिम एवनांला आल्टिमेटलि बै माथावरि दंना होमबा बै माबाया डिलिगेट लामा खामानि गैला बे गैला बेखौ जावखायाखैबो खोखायाखैबो दोनदोंमोन लाइफ टाइमाव जे पेन्डेल गायथारनांगौ बे नंखाया नोंसोर आं बुंनायखौ मानियाखैना आं एसे थिनहरदोंमोन जाबाय खालि ओरैल' गंथाम बाफैगोनथ' सिएमनि गंसे आरो